नांगौ आंनो नोंनो जिउनि बासायगिरि बिफा इसोरखौ आं हाजासे हामबाय होनदों आरो आंनि गोजोननाय रादाब इउटुब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो प्रभु जिसुनि मुङै हाजासे हामबाय होनदों। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बेनो जादों गेदेर इसोरनि अननाय। नैबे मादैया गोबांथार लोमजानायजों बिसनायाव गोग्लैसोनानै दंमोन आरो बिखा सानायजों सैसोनांनानै दंमोन। दा बियो इसोरनि अननायखौ मोननो हाबाय। बिनि टेस्टिमनि होनायखौ नोंथांमोना बयबो खोनासंलांदो। ख्रिस्ट'जों अनजाग्रा लोगोफोर। हामबाय होग्रोयो। आंहा दाखालि बिराद गोब्राब लोमजानाय जादोंमोन। बे आदै बिखेनासो आंखौ जिसु ख्रिस्टनाव बिनानै होनानै आङो जिसु ख्रिस्टनि थ्रुयै आङो लोमजानाया मोजां जाबाय। बिखा सानायालाय? बिखा सानायाबो मोजां जाबाय। बेनिखायनो आं जिसुखौ हामबाय होयो आरो आदैखौबो।